আমাৰ লোকসকল আমাৰ মাজত আহিছে তেখেতসকলে আপোনালোকক खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथां खिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअफोरखौहाय लाबोबावबाय स' रायजोफोर जों दिनै सावरायगोन बिथां बिपिएफ पार्टीनि सिएम हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो जोङो सावरायलायगोन नैथियाव आङो नैबे दिनैनि जानानै थांनाय जे राजबंशीफोरनि राजा लामा रेल लामा जथेनायनि बाथ्रा बुंदोंमोन बिनि सायाव आं सावरायगोन थामथियावहाय नैबे मानसिया आंखौहाय मा कमेन्ट होदों बिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों हयथ' नोंथांमोना सिनायखायो सिनायोब्ला कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय मोनथिनो मोननाय बायदिब्ला आमथेखा एरियानि होननानैहाय आङो खोनानो मोनदों स' रायजोफोर गिबियाव खोनासंग्रोदो जोंहा বিপিএফনি চিফ এক্সিকিউটিভ মেম্বারা মা বুंदों টোটাল 6টা আসামমালা আন্ডাৰৰ আমাৰ বিটিচিত আছে সেইখিনি ৰাস্তাবিলাক আৰু আমাৰ সিফালে গোসাইগাঁৱত এটা আছে আৰু সেই কিবা আৰু এটা আছে পৰ্বতজৰা এটা আছে সেইখিনি ৰাস্তা আমি অতি সোনকালে আৰু উদ্বোধন কৰিব তো আমাৰ বিটিচি অঞ্চলত আৰু আমাৰ বহুত আছে নাপাৰ্ডৰ ৰাস্তা আছে আৰু আমাৰ চেম গুডউইল মিছনৰ কিছুমান ৰাস্তা আছে সেইখিনি ৰাস্তাও আমি কৰি আছোঁ কিন্তু এইবিলাক গোটেই ৰাস্তা কিন্তু আমাৰ এতিয়া নতুন চৰকাৰ অহাৰ লগে লগে আমি যে নতুন স্কিম ধৰি পেলাই চেংচন হৈছে এইটো নহয় এইবিলাক যিখিনি মই ৰাস্তাৰ কথা কৈছে গুডউইল মিছনৰ চেমচাৰৰ গুডউইল মিছনৰ ৰাস্তা বা এই আসামমালা ৰাস্তা বা 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত চুক্তিৰ দ্বাৰা কিছুমান ৰাস্তা বনোৱা বা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বনোৱা সেইবিলাক গোটেই স্কিমবিলাক প্ৰমোদ বড়োৰ দিনতে চেংচন হোৱা रायजोफोर मोनद'था आसाममाला लामा बे लामाखौहाय 3.5 बोसोरल' रायजो सासन खालामनाय सरकारा बर' हारिनि थाखाय बेसेबांबा मोजां खामानि मावनानै होनाय जों नुदों आरो लोगोसे दंबावो दे रायजोफोर माखासेखौहाय आं बुंबावाखैसो फारसेथिं रेल कच फेक्ट्रिबो दङ आरो ट्रेन लामाबो दङ बेखौहाय जों बयबो मिथिखागौ नाथाय बेसिकनि खामानिखौहाय 5 बोसोर बेखौहाय टाइम होनाय जादों सरकारा नाथाय जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोना इउपिपिएल पार्टीखौहाय 3.5 इयार्सल' सम होदों दा बे 3.5 बोसोरावहाय इउपिपिएल पार्टीया हाग्रामा महिलारिनि लाइबिलिटि 17 बोसोरनि खामानि गोदोनानै थानायखौ खामानि मावैनो बिथांमोना गावसिनि गोदान खामानिखौहाय मावनो खाबु मोनाखै फर लाइक एग्जाम्पल दिनैनि समाव जेरै हाग्रामा महिलारिया बुंदों इउपिपिएल पार्टीनि खामानिया गोबां पेन्डिं जानानै दङ बेखौ मावग्रोनांगौ होननानैहाय थिग बेबायदिनो इउपिपिएल पार्टीयाबो बिपिएफ पार्टीनि खामानिखौ 17 बोसोरनिखौ 17 बोसोरनिखौहाय मावनो गोनां जादोंमोन दा माबा मोनसे गिदिर आपार्टमेन्ट लुनोब्लानो 3.5 बोसोरब्लाबो हाजोबा रायजोफोर अब्ला जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा मोनसे मोजां पार्टीखौहाय मानो खाबु होआखै बे समावसो इउपिपिएल पार्टीया मावनायनि बिसोरहा सम जाबायमोन दा बिसोरो जेनबाय दा 5 बोसोरा 100% जोंनि बर' हारिनि डेभेलपमेन्टआ गोग्लैसोनानै थाबावसिगोन बेनि प्लान पलिसिया सोरमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मिथिबायना रायजोफोर बर'खौ डेभेलप जानायनिफ्राय बोख्लायनायनिफ्राय बोखोनाय बे थांखिया जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि प्लान पलिसि बेखौहाय नोंथांमोना मिथिया रायजोफोर नैथियाव फैदो नै दिनैनि समावहाय नोंथांमोना नुनो मोनदों क'क्राझारावहाय रेल लामा जथेनायनि राजबंशीफ्रा हाबाफारि लादोंमोन नाथाय बियो केन्सेल जानाय आरो बियो जाफुङाखिसै जों बेखौ नुनो मोनदों बेनिखायनो आङो हारसानि भाषायावनो एसे बुंनो सानदों जुदि जायाब्ला आंखौहाय दा मिनि आरो आंखौहाय गोरोन्थि दा बुजि মই ভাবো আজি ৰাজবংশী বন্ধু সকলো ৰাজবংশী সাঁওতাল উৰাও আৰু মুছলিম
বন্ধুসকল আজি নেশ্যনেল হাইৱে আৰু ট্ৰেইন ট্ৰেক বন্ধ কৰিবলৈ ব্লক কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছিলে কোকৰাঝাৰত, কিন্তু এইটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই। কিহৰ কাৰণে? যিমান ৰাজবংশী, চাওতাল, উৰাও আৰু মুছলিম বন্ধুসকল এই কাম কৰি আছে, এইটো সব আমাৰ বড়ো জাতিৰ পৰা শিকি লৈছে। শ্লোগান কৰিলো আমাৰ বড়ো জাতিৰ পৰা শিকিছে, কিবা কালচাৰ প্ৰেক্টিচ কৰিলো আমাৰ বড়োৰ পৰা প্ৰেক্টিচ কৰিছে। এই কাৰণে মই ভাবো বড়ো জাতি এতিয়ালৈকে সেপাৰেট ষ্টেট পোৱা নাই, এতিয়ালৈকে ৰাজ্য পোৱা নাই। তেতিয়া আপোনাৰ কেনেকুৱা দিব? আমাৰ যেতিয়া বড়োলেণ্ড দাবী কৰে তেতিয়াহ'লে আপুনি ডিষ্টাৰ্ব কৰে, আপুনি কেতিয়াও সহায় সুযোগ নকৰে। আমি কেনেকুৱা আপোনাৰ ক্ষমতাপুৰ ৰাজ্যৰ ডিমাণ্ড কৰা সময়ত আমি সহায় কৰিব। আগত আমাৰ বড়োৰ মানুহৰ বড়োলেণ্ড হ'বলৈ দিয়ক, পিছত আমি আপোনাৰ কি খুজি আছে আমিও কিবা সহায় কৰি দিব। नंगौना नङा रायजोफोर? जोंखौहाय मुगैग्रा मानसिफ्रा दा जोंखौहाय मानो बे समावहाय जोंनि मोननांगौ अधिकारखौहाय बिनाय जोङो नुनो मोनदों ना? बेथ' जोबोद दुखुनि बाथ्रा ना। गासैबो हाग्रामा महिलारिनि थाखायनो जादों। এই কারণে মই ভাবিছে বিটিসি আপনি হাগ্রামা মহিলারি ভোট দিছে, রাজবংশী, সাঁওতাল, উরাও আৰু মুসলিম বন্ধু সকলো এতিয়া আমাৰ অসমৰ নহয়, সেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ নহয়, হাগ্ৰামা মহিলাৰিৰ পৰা আপুনি ST খুজিল আৰু আপুনি মাটিৰ পাতা হাগ্ৰামা মহিলাৰিৰ পৰা খুজিল। হাগ্ৰামা মহিলাৰি ভোট দিছে, হাগ্ৰামা মহিলাৰি সব আপোনাৰ দিব। আপুনি কি আমার গন্ডগোল করিবার কারণে হাগ্রামা মহিলারি ভোট দিছিল নাকি? হ্যাঁ, আমার সুযোগ সুবিধা না পাওয়ার কারণে আপনি কি সংগ্রাম করেছিল নাকি? ভোট দিছিল নাকি BPF পার্টির? আজি তো আমি দেখিছে আপনি হাল্লা করে আছে। কিহৰ কারণে হাল্লা করেছে? হাগ্রামা মহিলারি ভোট দিছে, এই কারণে হাল্লা করে আছে নহয়। जोबनायाव रायजोफोर नैबे मानसिखौ नायनानै लादो। बे मानसिया आंखौहाय सिगिदों, माने बिथाङा आमटेका ओनसोलनि होननानै आङो खोनानो मोनदों। नोंथांमोना सिनायो नामा? बे नोंथांमोननि सायावसै, नोंथांमोना नायनानै लादो बे मानसिखौ। गाहायाव कमेन्ट दङ मा लिरदों नाय। दा बेनिखायनो आं सानदों आं जानला मोनला गिलाबायग्रा नङा आरो आं इसेबां सहसै नोंथांजोंहाय हमनानै लांजाग्रा मानसि नङा, मिथिबायना? दाय दङब्ला आङो गनायगोन, दाय गैयाब्ला आङो नों बायदि मानसिखौहाय खोमोन दोंसेबो मावा, मिथिबाय? दा बाथ्राया जाहैबाय रायजोफोर, नोंथाङा आंखौ हमनानै लांफैनायनि सिगां बबे भिडिअनि पइन्टखौ लानानै आंखौ बेबायदि कमेन्ट होदों बेखौ नोङो सिन्था खालामग्रो। मानसिया थैयो खुगानि रावजों, मैया थैयो आगानाव, बेखौहाय नोङो गोसोआव लाखा। आरो दाय गैयै सुबुंखौहाय दाय जाबसिननानैहाय माबायदि साजा होनांगौ बेखौ नोङो मोजाङै सोलोंनानै लाबानो जाबाय, मिथिबाय दा? बेखायनो आं बुंदों नैथि खेब जुदि नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुङो, आंखौहाय लांफैनायनि सिगां नोंथाङा 100 बार सानग्रोखा मानो आंखौ लांनो फैनो नागिरदों। आरो लांनो फैयोब्ला आं थांगोन, नाथाय बिनि फिथाइखौ नोंथाङा मोनजागोन, बेखौहाय साननानै लाखा। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।